चिरांनि किसान बाजाराव जानाय खास्रि बिस्रि बुथारनाय आरो मालिबिथा आनन्द बाजाराव ओनसोलाव धोन दाबिनाय जाथायनि हेंथायै 2 घन्टा सोमावसारनाय लादों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा। चिरां जिल्ला काजलगाव फ्रेन्डशिप कमिउनिटि हलाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा किसान बाजाराव जानाय खास्रि बिस्रि बुथारनाय आरो मालिबिथा आनन्द बाजाराव ओनसोलाव धोन दाबिनाय जाथायनि हेंथायै 2 घन्टा हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोननि दाबिफोरानो जादों दायनिगिरिखौ गोख्रों साजा मोनहोनाय आरो भुगिनांनाय नखरनो थार बिजिरनायखौ होनांगौ। बुथारनाय जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनाय मोनहोनाय, भुगिनांनाय नखरनो 50 लाख राङारि अनसुंथाइ मोनहोनाय, रायजो राजाफोरनो जिउ आरो धोन सम्पथिफोरखौ रैखा होनो रोखा खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदि बुङो। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे चिरां जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव जे 2 घन्टानि जे धरना दिनै बे हाबाफारिखौ बिथांमोना लानो गोनां जादों। बिनि थाखायनो लानो गोनां जादों जे चिराङाव थांनाय 29 थारिखनिफ्राय जागायनानै जे माखासे आखायाव हाथियार लानानै दुष्ट मानसिफोरा बा समाजनि बेंगुरा बिसोरनि मानसिफोरा दिनै न'खर न'खर सिलाय दिन्थिनानै रां लुथिनो थांनाय, धोन सम्पति लुथिनो थांनाय बेबायदि थासारिया जाबाय थादों। आरो बेबायदिनो धोन लुथिनो थांनानै जाफुङैनि जाउनाव आरोबाव बिथांमोना लामायाव लोगो मोननानै सासे इनोसेन्ट राजा बर' होननाय सासे फंबायखौ बिथांमोना गुलि गावनानै बुथारनाय जेनाखि थासारि बियो मैया जालांदों। बे कमप्लिट जिखिनि जाथाय बे जाथायफोरा आसलते मानो जादों आरो बे जाथायफोरनि सायाव मोनसे जास्टिस आरो बे जाथायफोरनि सायाव मोनसे बिजिरनाय नागिरनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे धरना हाबाफारिखौ लादों। आरो जे जोंनियाव बेबायदि मोनसे हाथियार लानानै जिउ फोजोबलायनाय, हाथियार लानानै सिगि-सग' खालामलायनाय, हाथियार लानानै गावजों गाव बुथारलायनाय बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो माब्लाबाबो जोङो गनायनानै लानो हाया आरो समाजाव जोङो बेफोरखौ जों माब्लाबाबो लाय होनो हाया आरो बेफोरबायदि थासारिया इयुनाव जेन जानो हाया बिनि थाखाय सरकारा गोख्रों राहा लानांगौ, पुलिस बिभागा बेखौ गोख्रों राहा लानांगौ, न'खर बिफाना बेफोरखौ गोख्रों लानांगौ। दा बेफोरबायदिनि माखासे दाबिफोरखौनो लानानै जोङो दिनै बेबायदि मोनसे धरना हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो जोङो दाबि खालामदों जे राजा बर'नि दुखुथिया न'खरनो सरकारनि तरफनिफ्राय 50 लाख रां अनसुंथाइ होनांगौ आरो मालिबिथा आरो आनन्द बाजाराव जाय बिथांमोना दाखायत खालामजानायनि गेजेरजों जेबायदि धोन सम्पति लांखार जाबाय बिथांमोननोबो सरकारनि तरफनिफ्राय रां अनसुंथाइ होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों बा दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो जोङो बुंनो लुबैदों जे जोङो खावलायनो लुबैदों जे दिनै आसलते मा थांखिजों बिथांमोना आखायाव हाथियार लानानै दाखायत खालामबाय थादों आरो मा थांखिजों बिथांमोना आखायाव हाथियार लानानै दिनै हाग्रायाव दङ, मा थांखिजों बिथांमोना दिनै आखायाव हाथियार लादों। दा बे बाथ्राखौ जोङो दिनै बिथांमोनखौ सोंनो लुबैदों। बिथांमोननि थांखिया मा? बिथांमोननो जोंनो खिन्था साहस दङबा, रायजो राजानि खिन्था साहस दङबा आरो बिथांमोना माब्लाबाबो रायजो राजानियाव सोंनानै बा सोरबा दल आफादनियाव सोंनानै दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो बा समाजनि थाखाय खामानि मावनो, ओनसोलनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो होननानै बिथांमोना बेबायदि थांखिजों फैनाय नङा, बेखौ जोङो दिनै रोखा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो हिंसाखौ जोङो लाय होनो हाया, हाथियार समाजखौ जोङो माब्लाबाबो लाय होनो हाया। बिनि थाखायनो जोङो बुंदों बिथांमोना जायफोर दिनै आखायाव हाथियार लादों बिथांमोना ओंखारबोनांगौ, गावखौ पुलिसनो गथायनांगौ आरो दिनै पुलिसा नङाब्ला गावसिनि लामाजों बेबायदि सिचुवेसनखौ माबायदि कन्ट्रल खालामो बिथांमोना कन्ट्रल खालामनो थांनायाव इनोसेन्ट मानसियाबो जिउ गोमानांनो हागौ, नोंथांमोनाबो जिउ गोमानांनो हागौ आरो नोंथांमोनानो बा इनोसेन्ट लाइमोनफोरानो जुदि जिउ गोमानाङोबा बियो जोंनि हारिनिनो खहा जागोन आरो बियो मा होनदों जोंनि लाइमोनफोरनिनो खहा जागोन। बेबायदि खहा जाबाय थानाय बा बुथारग्लुंलायबाय थानाय बेखौ जोङो माब्लाबाबो जोंनि थाखाय बियो मोजां नङा। बेनि थाखायनो जोङो जौगानायखौ जोङो लुबैयो, खौसेथिखौ जोङो लुबैयो, अनलायलायनायखौ लुबैयो। जोंनि लाइमोनफोरखौ जोङो खास्रि बिस्रि बेबायदि माबा मोनसे गोरोन्थिनि थाखाय, माबा मोनसे गोरोन्थि लामाजों थांनायनि थाखाय जिउ गोमानांनाय, बुथार जानाय बेबायदिखौबो जोङो माब्लाबाबो जोङो सहायनो जोङो गोब्राब मोनो। दा बेनि थाखायनो दिनै बिथांमोना गिदिंबोफिननांगौ। जायफोर आखायाव हाथियार लानानै दाखायत खालामबाय थादों, आखायाव हाथियार लानानै जायफोर हाग्रायाव दङ बिथांमोना सम थानायावनो गिदिंबोफिनाब्ला बेवहाय आरोबाव बिनि फिन जाथाय आरोबाव गाज्रिसिन जाबावनो हायो। दिनै बे बाथ्राखौ जोङो बयबो मिथिलायो। बेखिनि बाथ्राखौनो आं दिनै बुंहरदों।
जायखिया मोनसे खोथाखौ जोङो फोरमायनो लुबैदों जे राजा बर'खौ गावथारनाय समाव गावथारग्रा हान्जानियाव सानै मानसि दङमोन आरो जोङो दहाय मिडियानि गेजेरजों मोनबाय जे राजा बर'खौ गावथारग्रा सासे मानसिया पुलिसनि आखायाव पुलिसनि गुलिजों माने जिउ गोमाबाय होननानै जोङो मिथिदों आरो सासे माने खारग'नानै दङ होननानै जोङो मिथिदों दा कमप्लिट नै बेफोरबायदि थासारिया जेन जोंनियाव जाया इयुनाव बेखौ जोङो दिनै समाजनि सासे मानसिफोरखौ जोङो खावलायहरदों जे नोंथांमोनाबो बिथांमोनखौ खावलायनांगोन बिथांमोनखौ माने थार लामाजों फैनो थाखाय जोङो खावलायनांगोन मानो होनबा बेफोरबायदिया जोंनि थाखाय नाजावथाव नङा थुलुंगाथावबो नङा बेयो इनकारेजिं नङा आरो समाजनि थाखाय बियो मोजां नङा